सोर सैमा सोर कुत्ता लिडार बियो चंदन और खाम्पाए जितु हाइकोर्टर PIL दिছিল केस करिছিল बिटिआर एगेन्स्टत एटु आज हियारिं হৈ আছে हाग्रामा महिलारिये এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য রাখেছে सोर कुत्ता सोर सैमा लिडार बियो जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ जों रायजो राजानि बेसेनखौ मिसइउज खालामनो गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति बायदि जों रायजो राजानि बेसेन गोसा भटजों लोगोसे रायजो राजानि बेसेनखौ मिसइउज खालामग्रा सोर मोनथाय होदों सोर अथरिटि होदों आरो फैबाय थानाय समाव गासै जोंनि बर' माहारिनि रायजो राजाफोरनि सिगाङाव ओरैबायदि मोनसे गेदेर फोरमान होनो थांगासिनो दङ समा जुदि थिनथारोबा समानो जुदि फोरमान होयोब्ला गासैबो रायजो राजाफ्रा मोनदांथिनो हागोन नुनो हागोन समखौल' नेनानै था दिनै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि बेसेननि एगेन्स्टआव माखासे रांफोरा सेंसन जानानै फैयो आरो बैफोर रांखौ रायजो राजाफोरनो जेरैबायदि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनानै होनांगौ बेखिनि खामानिखौथ' बिसोरो मावनानै होआ बिसोरो बैफोर रांखौ मा खालामो बिसोरो जाजुबो जाख्र'नानै दोनो आरो गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि बिसोरो इउज खालामो आरो बे रांजोंनो जोंनि बिटिसि बिसायख'थिया जेब्ला खाथि खाथि सफैयो आरोबाव जों रायजो राजाखौसो माने जाम्बा जाम्बि खालामबावो नाय जों रायजो राजानि बेसेन गोसा भटजों हेफाजाबजों बिसोरो साफा साफा लिडार जानो हादों आरो जोंनि बेसेन गोसा भटखौनो बिसोरो लिडार जाखांनायनि उनावहाय मिसइउज मिनिंलेस खालामहैदों आरो मोनसे बाथ्रा बुंगोन आङो जोंनि बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव जायखि जाया पलिटिकल पार्टियानो जायाथों मानो जों गासैबो रायजो राजाफ्रा मा नुथाय नुगासिनो दङ जे गावनि थाखानाय पार्टिखौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकल पार्टियाव जइन जाहैनाय आरे भाई नों जायखौ एंगारनानै बै गुबुन मोनसेयाव मोजां नुनानै नों थांदों बेनिफ्राय फिन साननैसो उनाव मानो फैफिनो बि मा ड्रामा बिलाय बि मा ड्रामा दिनै जों रायजो राजाफोरा गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ गावबा गावनि बेसेनखौ नोंसोरखौ बेफोरबायदि पलिटिकल प्लेटफर्माव ड्रामा खालामहैनो थाखायसो रायजो राजाफोरा नोंसोरखौ लिडार खालामहरदों नामा हा रायजो राजाफोरा नोंसोरखौ लिडार खालामहरदों लाजिया नोंसोरो जों रायजो राजाफोरनि थुलुंगानाय हेफाजाब मोनाबा नोंसोरो रावबो लिडार जानाया बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा नोंसोरनि बेफोरबायदि थार्ड क्लास ब्लाडि नाटक ड्रामाखौ जों रायजो राजाफ्रा नायबाय थानांगौनि जोंहा सम गैया आरो नोंसोर जों रायजो राजाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि पलिटिकेलि थार्ड क्लास लेभेलनि ड्रामाखौ दा दिन्थिबाय थाखा आरो रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि नाटक ड्रामा दिन्थिबाय थाग्रा लिडारफोरखौ नोजोर हो खारन बैफोरबायदि लिडारा दिनै जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटखौ दिनै मिसइउज खालामदों गावबा गावनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि दिनै जों रायजो राजानि बेसेनफोरखौ दिनै मिसइउज खालामगासिनो दङ सोर अथरिटि होदों सोर मोनथाय होदों बिसोरनोलाय आरो जों खोनायो जों रायजो राजानि बेसेनखौ फाननानै जानो सोर अथरिटि होदों हो फैबाय थानाय समाव थासारिया जोंखौ फोरमान होगोन 10 कोटि 20 कोटि रां लानानै जों रायजो राजानि बेसेनफोरखौ आन्दै थारमाने एग्रिमेन्ट खालामनाय गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा आरो समानो बेखौ फोरमान होगोन आरो बे समखौ जों रायजो राजाफ्रा दिनै नेनानै थानांगौ आरो बै समाव बैसोरनि आबुं सावगारिखौ जोङो लानानै फैनाय जागोन मिथिखा रायजो राजा नोंथांमोन आरो बे बाथ्राया जुदि सैथोबा मोनसे समाव थाङै थाङै जुदि सैथो फोरमान मोनमारोब्ला बेफोरबायदि लिडारखौ एक्चुअली बयकट हाटाव जा आरजिबाय नोंनाव जाखिनि दं बेजोंनो नोङो आरामसे आलो गोजोनै नोंनि न'खरखौ नोङो सालायलां नोंगौना रायजो राजा नोंथांमोन आरो बेफोरबायदि लिडार दैदेनगिरिखौ जोंनि माहारिनि बिखायाव नांला जिबनावबो नाङा नङाब्ला जोंनि माहारिनि इयुन जेनेरेसननि फैबाय थानाय इयुन जेनेरेसनाबो गाज्रि लामाजों थांबाय थागोन बेफोरबायदि गाज्रि आखुनि लिडारफ्रा जोंनि माहारिनि गेजेराव दैदेनलांनो सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला नंगौना नङा आंनि बुंनाय बाथ्राया सोर अथरिटि होदों दिनै जों साननो रोंनांगौ जोंनि बेसेन गोसा भटखौ जों रायजो राजानि बेसेनखौ मिसइउज खालामनो सोर अथरिटि होदों दिनै जोंनि बिटिसि पलिटिकल सिस्टेमाव जोंहा न'खराव मोननै पलिटिकल पार्टी दङ बेनो जाबाय BPF आरो UPPL बे मोननै पलिटिकल पार्टीखौबो आं मोनसे बाथ्रा बुंगोन दिनै जायफोर लिडारा BPF खौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकल पार्टीयाव जइन जाहैदों दिनै जायफोर लिडारा UPPL खौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकल पार्टीयाव जइन जाहैदों बैसोरखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनानै दा लाफिन मानोना बिसोरो गावनि थाखानाय पार्टीखौ मुगैनानै गुबुन मोनसे पलिटिकल पार्टीयाव दिनै जइन जाहैदों आरो मा खि मोनजानो साननै सानथाम जइन जाहैफ्लानानै साननै सानथाम उनाव माने निमाहा होदोलै आं गोरोन्थि मावफ्लांबायलै आंखौ लाफिनदोलै बेफोरबायदि नाटक ड्रामा नामा UPPLआनो जा BPFआनो जा गावनि पार्टी गावनि न'खरखौ एंगारनानै थांनाय बै लिडारखौ दैदेनगिरिखौ बै मेम्बारखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनानै दा लाफिन बिसोरखौ बेफोरबायदिनो गोदाव सोराव थानो हो मिथिबाय मानि थाखाय बुंदों मिथिबाय
बेफोरबायदि ड्रामाखौ जों रायजो राजाफ्रा माने नायनो सुखुला मिथिबाय गारनोबा गारना थांखा गारनो थांनानै आरो माने बेयावनो माने फैफिनोब्रा हो नों दिनै गारना थांखाबाय आरो बेयाव अखानायै माने फैफिनो बेनो जाबाय नामा पलिटिकेल ड्रामाटिकआ हो जों नायबाय थानांगौ नोंसोरनि माबाखौ माखो थार्ड क्लास लेभेलनि गेम प्लेखौ हा गारोबा गारखा आरो बेयाव फैफिननाङा खिन्थु सिदा बाथ्राखा खिन्थु आंना नंगौ ना रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' अभिमानि চন্দন আৰু খাম্পায়ে যিটো হাইকোৰ্টত PIL দিছিল কেছ কৰিছিল বিটিআৰৰ এগেইনষ্টত এইটো আজি হিয়াৰিং হৈ আছে এইটো কোনোবা ইউজি ব্ৰহ্ম কোনোবা সেই ৰংগৰা বা কোনোবা এই কিবাটো পাহৰি যায় প্ৰমোদে এইবিলাক কি নাথ এইবিলাক পাহৰি যাব এইটো বাদ দে এইটো উল্টাহে এইবিলাক উল্টা কথা কোৱা মানুহ আচল কথাটো ইউজি নকয় কেতিয়াও আচল কথা নকয় ইউপিপিএল দল নাথাকে বিভিন্ন ধৰণৰ সিন্ডিকেটটো ইউপিপিএলৰ যিবিলাক লিডাৰ কৰ্মী MCLA ইহঁতেই কৰি আছে কি প্ৰয়োজন আছে মোৰ যদি প্ৰয়োজন আছে মই থাকিলে হয় আমাৰ বিৰোধী হিচাপে নেতা একজন আছে সি আছে বাস আমাৰ শালবাৰী ব্লক BSU ইয়ত আৰু ওমেনৰ যেটো কৰ্মশালা খুব ভাল হৈছে আৰু আমি অততে BPF দল হিচাপে আগন্তুক নিৰ্বাচনৰ কাৰণে আমি খুব মানে কি বলে জিৰণি নলোৱাকে আমি কেম্পেইন কৰি আছো ওয়ার্কার সকলৰ লগত আমি আলোচনা কৰি আছো খুব ভাল আমাৰ শালবাৰী ব্লক BPF হিচাপে খুব ভাল পজিশনত আছে আমি জিকিম এই 2025 যেটো নিৰ্বাচন হ'ব BTC নিৰ্বাচন ইয়াত শালবাৰী হিচাপে জিকাটো 100% আৰু শালবাৰীত যেটো পজিশন BPF দলৰ পজিশনটো 1 নম্বৰত আছে আৰু সেকেন্ডত BJP আছে 3 নম্বৰতহে UPPL মই জিতু জানো BTC টোটাল আমি 25ত কমত নাপাই আৰু এন্টায়াৰ BTC যেটো পলিটিক্যাল ৰাজনীতি যেটো পৰিবেশ পজিশন মততে আমাৰ BPF দলে 1 নম্বৰ পজিশনত আছে হাগ্রামা মহিলারিয়ে এই এদিন দুদিন আগত আমার ওপৰত বহুত বক্তব্য রাখিছে চন্দন ব্ৰহ্ম আৰু খাম্পা বৰগিয়াৰী বলে গাঁওবুঢ়াৰ লগত বৰ্ণনা কৰিছে আমাক বলে CID হিচাপে UPPLত পঠিয়াইছে আমি বলে ডেপুটেশনত আহিছো বহুত ধৰণৰ উকল মাকল কথা কৈছে হাগ্ৰামা মহিলাৰিয়ে আমি বড় দুখ পাইছো जों बिराद दुखु मोनदों गावबुरा समाजनि जानानै गावबुरा बिथांमोननि जानानै बियो जोबोद लाजिंसिं बाथ्रा गावबुरा माने आमार गावत की गावत सबतকৈ বয়োজ্যেষ্ঠ ব্যক্তি गावत सबतকৈ অনারেবল পারসন সম্মানীয় মানুহ সম্মানীয় ব্যক্তি আমি গাवत गावबुरा হিসাবে गावबुरा পাতি থং नंगौना नङा दा बे ব্যক্তিजों जोंखौ मा बुंनो नागिरदों गावबुरा बिथांमोनखौ लाजि फोनांदों बेबायदि खोथा बुंनाया जोबोद लासिंसिं जोङो दुखु मोनदों আমি বড় দুখ পাইছো আমি গাঁওবুঢ়া হ'ব পাৰো আমি অকল গাঁওবুঢ়া নহয় চন্দন ব্ৰহ্ম হিতেশ বসুমতাৰী মই অকল গাঁওবুঢ়া মাত্ৰ নহয় আমি সেনাপতি এজন সেনাপতি হয় না নহয় সমাজত আমি এজন সেনাপতি ইয়াত যিমান আমাৰ নেতাসকল আছে সকলোৱে সেনাপতি আৰু আমি সেনাপতি হৈ পেলাই আমাৰ সমাজক কেনেকৈ পৰিচালিত কৰিব লাগে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক আমি সহায় কৰিছো